खुलुमबाय आंनि मुङा आकाश बसुमतारी ब्रादार सर खन्नायाव खमफिनायखौ एसे बारा मोनदों आङो दे गोजांदों नामा नोंथाङा गोजोनदों सार गोजांदों ना औ ओमफ्राय मोनसे जायगायावहाय एसे फोसाबनो गोनां दङ होननानै आं सानो नोंथाङा गनायनानै लायोब्ला आरो दे औ सार आलायार' होननाय मोनसे दङ दे अरिजिनेल मेथाइखौ खोनासंनो रोङाखै नोंथाङा खोनासंदों अब्ला बे जन्थु गोलावनो बोयो जे गोलाव मोनसे हामिं बोलाङो जे औ सार बेवहाय जोबथायाव होननाय मोनसे दङ दे बेखौ एसे गुरुत्व होबानो जाबाय आरो जन्थु खमफिनाय बेखौ एसे कन्ट्रलिं खालामनो नाजाबानो जाबाय दे औ सार दे थेंक इउ बेस्ट अफ लाक हेलौ खुलुमबाय आंनि मुङा बिनद बर' मेथाइनि गिबि सारि मा सिमां स्केल ए मेजर ताल खेमता हर गेजेरनि मा सिमां फुंबिलिनि
गेजेरनि मासिमा फुंबिलिनि नुहां नुहां साया माया नुहां नुहां साया माया सोर जाखो नों अनसुलि सोर जाखो नों अनजालि मासिमा मासिमा हर गेजेरनि मासिमा फुंबिलिनि नुहां नुहां साया माया नुहां नुहां साया माया सोर जाखो नों अनसुलि सोर जाखो नों अनजालि मासिमा गोजोन्थों हेल' मोजांथ' खनदों फंबाय गोजांदों ने एसे गोजांदो सार नोंनि भइसआव मोनसे आलादा फ्लेभार दं नोंहाबो औ सार जाय फ्लेभारा एसे डिफारेन्स दङ बै हिसाबै नों नोंनि मेथाइनि सिलेक्सनखौबो एसे गुबुनखौनो लानांगोन फंबाय दै जागोन सार जाय मेथाइफोरा नोंनि बे आलादा भइसआव सुट जायो बे टाइपनि मेथाइखौ नों ला जागोन सार मेथाइ खननाय थिगानो दं होमब्लाबो नायबावनो गोनां थाबावगोन नायबावना दंबावो बेफोरखौ मोजां नायनो सेस्था खालाम नोंनि खस्थ' खालामनायखौबो नुगासिनो नोंनि मेथाइआव बेरखांदों बिदिनो खस्थ' खालामलांबाय था जागोन सार दे थेंक इउ ब्रह्म आं खाजामाथि दख'रा एबसुनिफ्राय फैदों आङो दायो मनिका बसुमतारी मेमनि मोनसे मेथाइ खननो नागिरदों मेथाइनि गिबि सिरिनि मुङानो जाबाय बेलासि बे बोथोराव स्केला जी ताला केमता बे बोथोराव फैरुजे आंनि सेराव रैसुमै देंखोजों गोरोबहोफै रैसुमै देंखोजों गोरोबहोफै निजोम दैसा सेराव बेलासे बे बोथोराव फैरुजे आंनि सेराव रैसुमै बेलासे बे बोथोराव
बेलासि बिबाराबो मोसाग्लांदों बेलासे बे बोथोराव फै रजे आंनि सेराव रैसुमै देंखोजों गोरोबहोफै निजोम दैसा सेराव बेलासे बे बोथोराव थेंक इउ बिनानाव गिदों नामा ना एसे गिनाय मोन्दों भइसखौ एसे लोरिनाय गिनानै खननाय बायदि खोनाबाय थादों आरो गिदों नामा आथिं एसे मावदों ना आथिङाबो मावदों नामा एसे दा उपाय गैया कम्पिटिशनबो जाबाय नालाय औ। बेबो गुसु बोथोराव कम्पिटिशन खालामनो थाङोबा एसे गिनायानो मोनो ना औ। बारा गिनायजों आरो डाबल गिनाय जाहैयो आरो थ' मेथाइखौ एसे नायफामनांगौनि गोनांथि दोङो ना तालनिबो गेजेर एसे माने लेट जाबाय थादों गेजेराव एसे तालखौ एसे मोजां नायबानो जाबाय आरो मेथाइखौ आरो मोजाङै खोनासंनानै माने लासै मोनफा फिसा पार्ट खोनासङि माने प्रेक्टिस खालामनांगौ आरो ना एसे नायफिनबानो जाबाय ना थेंक इउ साबायखर थाबाय बिथांनिसिम दानिया मेथाइ खनफैगोन मिथिंगा हायनारि बर' बाजार दख'रानिफ्राय मिथिंगा हायनारि आंनि मुङा मिथिंगा हायनारि आं बर' बाजार दख'रानिफ्राय फैदों आं बर'नि गिबि सावथुन आलायारननि दोंसे मेथाइ आलायारनखौ खननो सानदों एफ माइनर दाद्रा ताल फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहालाय आरो सिबार बारलांबाय बिफांनि दालायाव दावा गाबा सानजायाव खोराङाव सोराङा नुजाबोगौ फैलाव बिखाया खोमसि हरनि सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा आलायारन Thank you. हेलो
हेल' खुलुमबाय मेथाइनि गिबि सिरियानो जादों हारिनि हारिमु बे मेथाइखौ सुजुदों सिलिका बसुमतारी मेडाम बिथाङा स्केल एफ माइक्र'फनটো অলপ ওচৰত ল'বা মুখৰ ওচৰত ল'বা মাইক্ৰ'ফনটো অলপ তাল ডিপ সিটি रुक्मिणी बिनानाव थांनो जाथारबाय नामा हा दा मेथाइ खननाया नोंनिया भइसआ मोजां मोनदों एसे बेसबो दोङो भइसआव मोजां मोनदों बेवहाय नोङा मेथाइ खननायाव मा जादों माने कन्टिनिउ बिदि खारबाय थानाय बायदि जादों माने मोनफ्रोमबो मेथाइया मोनफा खननायनि स्टाइल थायो रे जिखि जाया माने नोङो बे मेथाइखौ माने कन्टिनिउ बिदि खनलांबाय थादों थारमाने गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो बिदि होनना खनदों थारमाने नोङो बिदि स्टाइला जाबाय गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो बिदि टाइपनि आरो माने थख' थारमाने बुस्थुआ कन्टिनिउ खारनाय नङा दे मेथाइ हिसाबावसो बुंदों दे आङो आरो लास्टनि नोंनि जोबनाया जोंहा बयबो उन सिमांनि नि लास्टनिया माने
बोरैबा बेलेग नोटआव माने हाबैबाय थादों थारमाने बे मोनसे माबायाव खाराखै आरो थारमाने नोंनिया एन्डिंआ बुजिदोंना मोनसेल' नङा एन्डिंआ आरो ना एन्डिं नोंनि लास्ट जि जोबहैदों बेखिनिया नोटआ एसे माने बेलेगथिं थांबाय थादों थारमाने बेखौ एसे नोजोर हो बाखि मोजां सेस्था खालामबाय था थेंक इउ मिस साबायखर थाबाय दानिया